Ini nih syuting जागासिनो सोरां सिमां ओमफ्राय एक्ट्रिसा मा बुंमोन थाय हा प्रियंका Hey guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ ओरैबायदि जायगासिम लांनो नागिरदों जाय जायगाखौ गोबां सुबुङानो मोनथिया आरोना ओमफ्राय गोबांबो माने नुफेराखै आरोना थ' जाय नुफेरदों कमेन्ट खालामबानो जाबाय दे थ' लोगोफोरनिफ्राय बे जायगाया बहुतै माने वान अफ द बिगेस्ट इन्डियानि मोनसे माबा मोनसे दङ आरोना बेयावहा अके थ' बिनि अनगायैबो आं दिनै नोंथांमोननो गोबां बुस्थु देखायगोन थ' भिडिअखौ नायनानै थाबानो जाबाय गोबां बुस्थु सोरखौ सानैसो स्पेसियेल पार्सनखौबो दायो आं लोगो हमनो थांगासिनो आरोना थ' बे भिडिअआवनो दङ ओमफ्राय गोबां लोगोफोर जाय बुस्थुखौ नोंथांमोना नुफेराखै थ' दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागौ आरोना लोगोफोर आं थांनो थाखाय रेडि ओमफ्राय साननैसो उनाव बहुत स्पेसियेल मोनसे भिडिअ फैगासिनो जाय जोंनि बर' हारिनि थाखाय बहुत मोजां मोनसे माने स्पेसियेलि भिडिअ जागोन आरोना थ' आसा खालामो नोंथांमोना सापर्ट होगोन अके थ' दायो जों थांगासिनो बेयाव बे जायगासिम आरोना बारा गोजान नङा 15 किल'मिटार हमना ला थ' नैबे जाबाय आंनि निउ रुम दाखालि देखायखाबाय आङो बिदिसै आरोना थ' नायनानै थाबानो जाबाय लोगोफोर दायो जों थांनो ओंखारबाय जादों नै जोंनिया ब्रिलियान्ट भाई बै जादों नै खोरोम लोगोफोर दायो जों नै थांगासिनो आरोना ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों हाग्रामा सारनि न'खौ दै अके थ' नैबेनि जाबाय हाग्रामा सारनि न' थ' बे भिडिअखौ आङो बानायनाया मोजां जादों जायाखै मिथिला खिन्थु आङो देखायसाबबाय आरोना थ' बेनोसै हाग्रामा सारनि न'आ नै नायलांबानो जाबाय दा जाय जोंनि बड'लेण्डखौ 17 इयार्स नुबाय निसासो लोगोफोरनि बेनो जाबाय सालाकाटिनि बिगेस्ट माने वान अफ द बिगेस्ट इन्डियानि भितराव मोनसे फेक्टरि आरोना पावार प्लेन्ट फेक्टरि बियो माने कारेन्ट इलेक्ट्रिक बनायो बेयाव लोगोफोर फाइनालि दायो जों बे जायगासिम सफैबाय थ' नायदो जायाखै नै ओरैबायदि बिउटिफुल नै बे जाबाय लोगोफोर फुख्रिनि माबा आरोना फुख्रिनि माथावरि माने फुख्रिनि माथावरियावनो ओरैबायदि गोजौ नालाय ने हाजो बायदि आरोना नै जादों जोंनिया खोरोमदाव फुख्रिनि माथावरियानो ओरैबायदि गोजौ ओमफ्राय नै फैग्रा लोगो मोनफैबाय जोंनिया आब' निजोमस्रि माने नैयाव शुटिं सोलिगासिनो आरो मोनसे एसे बिउटिफुलखा नै जादों अ माय गड नोंसोरखौ लोगो मोनफैबाय जादों लिसान्दा थ' लोगोफोर नै नायदो जायगाफोरखौ नेभार सिन बिफोर आरोना थ' लोगो नै शुटिं जागासिनो सोरां सिमां ओमफ्राय एक्ट्रिसा मा बुंमोनथाय हा प्रियंका लोगोफोर दायो नै माने बिजा शुटिं सोलिगासिनो आरोना थ' दिनै दायो नोंथांमोना देखायनोसै आं नै ओरैबायदि बरिया जागा लोगोफोर नै थ' नोंथांमोना सिगाङाव नुफेराखैमोन बेखौ एसे खोन्थाहरबानो जाबाय आरोना बे प्रजेक्टनि खामानियानो जाबाय माने जिहेतु पावार प्लान्ट बे सालाकाटिनि बिगेस्ट इन्डियानि वान अफ द बिगेस्ट माने इलेक्ट्रिसिटि बानायनाय पावार प्लान्टनियाव जि दै इउज जादों बे दैखौ माने बेयाव फिन माने गारफायनो थाखाय बे जायगाखौ बाहायनाय जायो आरोना ओमफ्राय बे जायगानिफ्रायनो दैखौ लांनाय जायोनो थ' बिदि मोन्थिदों आरो आं थ' लोगोफोर नै दिनैसो आदा सिमांखौ फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय आदा दिनै मानि शुटिं सोलिगासिनोसो बुंना होदो आरो बे मिउजिक भिडिअआ जाबाय फिल्म मोनसेनि फिल्मनि नामानो जाबाय थुलुंगा फिल्मनि थाखाय आदसा ओमफ्राय माला ओंखारगोन सेप्तेम्बरनि जोबनायालागै कमप्लिट जायो ओमफ्राय सोरनि प्रडाक्सनाव बे प्रडिउसाराथ' बानान ओमफ्राय प्रडाक्सन माबाय एनबि प्रडाक्सन ना फिल्म मोनसे ना थुलुंगा फिल्म थ' लोगोफोर नेनो थाबानो जाबाय फैगासिनो आदा सिमांनि ना एक्ट्रिसा आब' माबायानो प्रियंका ना प्रियंका लाहारि आदसा एक्ट्रिसखौ हिट नाखादो खिन्थु क्रास जाखाबाय क्रास एक्ट्रिसा क्रास जाखाबाय दे अबे साले थ' लोगोफोर दायो माने बेयाव थुलुंगा फिल्मनि शुटिं जागासिनो आरोना थ' एसे रायलायबाय आदाजों सिमां आदाजों मोजां नांबाय रायलायनानै थ' दायो एक्ट्रिसखौ एसे नायनोसै मोजां बिराद मोजां नांदोंलै एक्ट्रिसखौ खोनाबायसै नामालै ओरैबायदि गोदोरनाय लोगो प्रजेक्टखौ नायनि बिनि कनस्ट्राक्सनखौ साननानै नायलाय बोरै जागोन बियो ओरैबायदि ओमफ्राय बे दैया बहुत जेहरिला आरोना माने बेयावफ्राव वेस्ट मेटेरियेल्सखौ गारनाय जायोना नै जादों जोंनिया सिलाय लागासिनो नै मा खबर गोसोम खालि टेनसन गैया बिथाङानो जाबाय अनसु ब्रह्म फट'ग्राफिनि अनार अनसु ब्रह्म आसलाम मुस्लिमसो नामा जादों एक्ट्रिस वाव बिउटिफुल केमेरामेन बिउटिफुल जानाय केमेरानि मेकआपमेनाबो जि गुफुर नायनो मेकआप
गिलिर फैबोला जाखांफैयो सोरां लोगोफोर जों बे जायगायाव दोननोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि समायना जायगा नै लोगोफोर नायदो अ माय गड आरोना ओमफ्राय बे लोगोफोर मेन मेड दे माने मानसिया बानायनाय बेखौ ओरैबायदि गोजौ मोनसे माथावरि जाय औवा बिजौनिख्रुइबो गय बिजौनिफ्रायबो गोजौसिन आरोना बे माथावरिया माने फुख्रिनि माथावरिया आरोना बान्दोआ अके ओमफ्राय बेजा दोङो लोगोफोर सालाकाटि ओमफ्राय लोगोफोर बे जायगानि जाबाय बे सालाकाटि पावार प्लेन्टनि बे फेक्टरि कारेन्ट फेक्टरिनिफ्राय मथा मथि 10 to 15 किल'मिटारसो नोंथाङा खोलाहाथिं फैनांगोन अके थ' फैबानो बे जायगायाव मोनगोन आरोना नोंथांमोना फैनो लुगैदों फैबानो जाबाय थ' मेपाव माने सार्च खालामनानै फैबानो जाबाय दे माने अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे मोजां टपिकजों लोगोसे ओमफ्राय लोगोफोरा नेक्स्ट भिडिअ बहुत इम्पर्टेन्ट मोनसे टपिकनि सायाव भिडिअ बानायनानै दायो थांगासिनो आरोना माने बे मोनसे भिडिअ नोंथांनि लाइफखौ बासिनो हागोन दे थ' एक्साइटेड बा मा भिडिअ जानो हागौ थ' कमेन्टआव एसे सार्च खालामनानै माने बाइकनि सोमोन्दै जागोन बियो माने एसे कमेन्टआव सार्च मा सानो नोंथाङा थ' एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' नोंथाङा बे जायगाखौ गोदो मिथियामोन थ' कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय अके